गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबावबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों दिनै जोंनि बिटिआरनि सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनै जों मा नुनो मोनदों गोबांथार जोंनि बर'फोरखौ नाख्रेबजानाय आरो जोंनि बिटिआर सुक्तिनि जे आखरै आखर मोनफ्रोमबो मावजागोन होननानै जे मिजिं लानाय गासैबो फैमाल जानायखौ नुदों। जुदि जोंनि जे बिटिआर सुक्तिया थारैनो दिनैहाय सान्थि सुक्तिनि थाखाय जादोंमोनब्ला एनडिपि फोरनि थाखाय जादोंमोनब्ला दिनैहाय गोबां मानसिफोरा जोंनि एनडिपिआव थानाय जोहोलावफोरा जोंनि बर' हारिखौ मोजां मोननानै गावनि न'खरखौ गारनानै हाग्रा बंग्रा थानाय सुबुंफोरनि थाखाय जे मोनथाय आरो बिथांमोनखौ लानानै सान्थि सुक्ति जानाय बेफोर गासैखौबो जोङो फैमालसो नुहुरो। नैबे भिडिअनि गेजेरजों दिनैहाय गोबां एनडिपिफ्रा दिनैहाय लामायाव थानानै गावसिनि न'खरनि बा गावसिनि लोगोनि जोंनि बर' हारिनि थाखाय जे जेलाव जोबथे जानानै थानाय जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे माखासे केदारफोरखौ बिर जोहोलावफोरखौ बख'नायनि थाखाय दिनैहाय फिर आरोबावहाय माब्रैहाय लामायावहाय दिनै रिलि होनांगौ जानानै फैदों बेखौ नायोब्ला जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर जोंनि बिटिआर सुक्तिया मोनसे गोरलै सुक्तिसो होननानै नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। जोङो बेखौ स्टाडि खालामनानै नायोब्ला दिनैहाय जोंनि गासै बिथिङावनो जोंनि बर' हारिया जेबायदि मोननांगौ मोन्थाय दङमोन बेखौ मोननांनिफ्राय मोनाखै। जाय मानसिफ्रा जे भग मोननांगौमोन मोनजानांगौमोन बेफोरबायदिखौ मोनजायाखै। जाय मानसिफ्रा जेबायदि मासियाव थानो गोनां मोननांगौ मोन्थाय दङमोन बे मोन्थायनिफ्राय बन्चित जानो गोनां जादों। रायजो राजाफोर दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासं। बेटार खालामनानै एनडिपिआसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन। दिनैनि तारिखाव जों सम बारनाय दं बुजि मोनदों प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिटिसिनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय एनडिपिनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों। जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ। जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकारा आसाम सरकारा होनाय आरो प्रमद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै एनडिपिआ मालाबाबो लुबैयाखैमोन।